बर' माहारियारि फरायसा आफादा दिनैनि नैबे सानखौ मोननायजों लोगोसे देबोरगावनि मार्टियार सेमेट्रियाव फैनानै जों दिनैनि बर' बिमा सानखौ गोसोखांनो थाखाय जों दिनै आरोबाव नुजाथिफैबाय। आलादा रायजो सोरजिनो बड'लेण्ड रायजोखौ सोरजिनो थाखायहाय थांनाय 1988 मायथाइनि मे खालाराव गिबि खेबनि थाखाय बा गिबि जाय रुंसारि जानाय आइजोफोरनि गेजेराव मुंख्लं गायदे बसुमतारी आरो मुंख्लं हेलेना बसुमतारी बिथांमोना आलादा रायजो सोरजिनो थाखाय सोमावसारनायाव गिबि खेबनि थाखाय मुंख्लं जादोंमोन आइजोफोरनि गेजेराव। दा बिथांमोननि दिनैनि सानानो जाहैबाय बिथांमोननि रुंसारि सान। आरो बे रुंसारि सानजों लोगोसे दिनैहाय जोङो बर' बिमानि सानखौ फालिनो जोङो मोननो हाबाय। दा बिथांमोननि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैदों बिनि थाखायनो जों आनान गसाइनाव बा इसोरनाव जों आर'ज गाबफैदों। आरो बेजों लोगोसे बिथांमोननि जिनाखि आशीर्बाद बिथांमोननि जिनाखि गोसो जानानै बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय जाय बिथांमोना ओंखारबोदोंमोन बिथांमोननि आशीर्बादा जाहाथे जों बर'फोरनि सायाव आग्लाय बिग्लायै उसिग्लायजासे बोर आरो आशीर्बादा थायो। आरो बर' माहारियारि फरायसा आफादा बिथांमोननि सान्थौ बिथांमोननि साननायखौ लानानैनो बिथांमोननि आशीर्बादखौ लानानैनो जों दिनैहाय जों आवगायबोदों आलादा रायजो सोरजिनो थाखाय। दा जोङो आरोबाव जोङो हामबायहोनो सानदों जाय बिथांमोना दिनैनि दिनाव मुंख्लं जालांबाय जोंनि थाखायहाय मोनसे जारिमिनारि सान खालामनानै बिथांमोना दिनै गालांबाय। दा बिथांमोननि आत्माखौ जोङो आरोबाव रोजा रोजा जों हामबायहोनायजों लोगोसे जों आनान गसाइनाव जोङो बिथांमोननि आत्माखौ बिथांमोननि जिउखौ जोंनो बिस'नानै जों होदों।